देगारसिं नोंनाथ' मानसि बुथारनाया सेन्चुरि मारिबाय दा आं नोंखौ लेंहरनायनि खारना जाहैबाय बे सेन्चुरि मारिनायखौ बारहोनो थाखाय आं नोंनो मोनसे खामानि होनो नागिरदों नों मावफुंनो हागोन ना नैबे देगारसिं मावफुंनो हायै मा दं जायखौ दुनियाया जाफुंहोनो हाया बेखौ नैबे देगारसिंआ जाफुंहोनो हायो थांनायखौ थैहोनो हायो थैनायखौ थांहोनो हायो मा बेलाय बेनो जाबाय देगारसिं गुन्दा नंगौ देगारसिं आं नोंखौ मोजाङैनो मोनथिखायो नों बे खावब्लाखौ सेटआप खालामनांगौ बियो आं आरो आंनि फिसाजोनि गेजेराव हाबफैगासिनो दं एसे डिस्टार्ब होबाय दं आंनि लाइफआव दा नों जुदि खावब्लाखौ सेटआप खालामनो हायोबा आं नोंनो 20 लाख रां होगोन नैबे देगारसिंआ फैसानि थाखाय मा खावब्ला गोसो जायोबा नोंखौबो सेटआप खालामनो हायो आं आंखौ नङाब्रा आं नोंनो एडभान्स 10 लाख रां हरगासिनो आरो 10 लाख रांखौ खामानि कमप्लिट जाबा हरगोन नोंना खामानिया जाबाय सानना लादो मा आफाया देगारसिंखौ खावब्लाखौ बुथारनो थाखाय फैसा होबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा बिराद गिदिर घटना जानो थांगासिनो दं आं खावब्लानो खोन्थाहरनांसिगोन र' हेलौ खावब्ला आं खावब्ला नङा आं खावब्लानि फिसासो आदै खावब्लायालाय खावब्ला गैया बबाव थांदों बियो टाउनाव थांदों जेकेट लायनो होननानै ओमफ्राय मबाइलखौ बावलांदोंसो न'आव मा ओमफ्राय बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय दा मोनहैबायानो खोमा मा माबि मा जादों माने एफा सिरियास दै आदै आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंलाय खावब्लानि जिउआ खैफोदाव दं मा बिदिसो होमबा र' समलाखौ लाना दोखो ओंखारलांनोसै आं मैनाथि होमबा नों खोथाखौ गासिखौबो खोनाजोब्बाय आफा आं गासिखौबो खोनाजोब्बाय आफा नोंना गोसोआ एसेबां गाज्रि एसेबां लेथ्रा आं सानाखैमोन नों आंनि बिफा जानो समाया नोंनि बेबायदि आखलावनो आंनि आइया खारदों आरो नों बेबायदि आखलखौनो दाबो गाराखै नै आइ गोदोनि जाथायखौ बाद हो खावब्लायासो आंखौ फाव फान्दायना जेलाव थांहोदों आं बिदि जेबो खालामथाराखैमोन सयथिबो आइ नै बै थेंफाख्रि थङालिया बेखौ खावब्लाया फैसा होनानै आंखौ फाव फान्दायदों आरो बे खावब्लायाबो फाख्रा साइजखा बियो गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आफा नोंनो खावब्लानि फंबायजों आंखौ रायथि नायाबो जायाखै बेयावसो खावब्लाया नोंखौ रागा जोंना सरन होदोंमोन नाथाय नों दा देगारसिं बायदि मानसिनो बेबायदि खामानिखौ होनाया मोजां जायासै आफा आफा आं खावब्लाखौ देगारसिंनि सिगां नागिरना दोनहैनांगोन नङाबा देगारसिंआ खावब्लाखौ बुथारगोन र' मैनाथि आंनि अर्डार नङाबा नों बे न'निफ्राय बाहेरायाव फंसेबो आगानसेबो होनो मोना हगार लामाया मा मोना बेलाय हगार हाब नों आंजों दिनै एसेबां साहस नै नोंखौ मोजांबासो मोजांलै फिसा नङाबा जोबगासिनो जानानै आरो हाथाय गाहोजाबावगोनबो हंला मास्टार आं साजों दरजा मारिनोसै आंनि पारमिसन नङाब्ला बालाबो ओंखारनो मोना नोङो खामानिया साक्सेसफुल जाबाय आं खावब्लाखौ फुराना रेलवे स्टेशनाव गारना दोनफैबाय दा आंनि मोननांगौ रांखौ रेडि दोनखादो आं थांगासिनो
चलते ही मौसम बदलने लगता है। हवा भी तेरी खुशबू से मेरी धड़कन छूने लगता है। इन पहाड़ी राहों पर तेरी मुस्कान उतर आती है। सूरज की किरण भी जैसे तेरे चेहरे पर ठहर जाती है। तू संत हो तो प्रकृति भी गुनगुनाती है। हर पत्ती हमारे प्यार की कहानी सुनाती है। नदी की हर लहर कहे दिल ये न जाने क्यों, तू मेरे पास हो तो दुनिया लगती है नई सी यूं। घास पर तेरे कदम चलते, धीमी धीमी सरगम बजती। फूलों की पंखुड़ियां जागे, तेरी आंखों में रोशनी बसती। बादल भी यूं झुक आते, हम दोनों को छू जाने। पहाड़ों की चोटी पर खड़े, दिल फिर दिल से मिलने। चांदनी रात में हम बैठे, तारे बातें करते, हवा कहती पास रहो।